जोबजोब्बाय लोगोफोर फुटबसाबो जोब्बाय थाइबें जोब्बाय बुटआबो जोब्बाय दैयाबो जोब्बाय दैल'सै स' लोगोफोर जों दायो हाजोनिफ्राय फानखांना फैबाय आरोना नै थफ्ला थफ्लि माखासेखौनो थांग्रोबाय आं दा नै फैनाय नामैनो अलदर खाबाय आरोना लोगोफोर बेखौ मैथा जायोसै आरोना स' लोगोफोर जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबायना आरो फेसबुकआव नायदोंबा आंनि फेसबुकखौबो फल' खालामनानै होदो गोजोननाय थागोन रोजा रोजा आं दा अलदर खानोसै आरोना लोगोफोर स' भिडिअखौ इन्टारेस्टिं जोबजों नायलांदो दा गोरलै गोरलै जागासिनो आरोना अलदरा गोरलै गोरलैथार ओरै दं आरोना बेखौनो एसे खाना लाखि मैथाजों जाहैगोन आरोना लोगोफोरखौ बे दंना खावबाय बेखौ सोरबा नै हाजो थांना माना फैजोब्बाय मैगं फाननानै माबा फाननानै फैनाय समाव आजादि फैबाय थांनाय समाव खस्थ' थांबाय स' लोगोफोर जों दा फैबाय आरोना नै न' जुथारै खनसे आरोना ओमफ्राय नै अलदरा एसे मोनबाय आरोना बेखौ मैथाजों जानोसै आरोना लोगोफोर नै अलदरा एसे थोयो आरोना नै लोगोफोर जोंना लाबा बे गासिबो लाबोजोब आरोना लोगोफोर नै जोंना सालथाया सानबाय लाबोजोब आरोना ओमफ्राय नै लोगोफोर बे फैफिनजोब्बाय आरोना सिगनेसारबो फैबाय ओमफ्राय सिगारेटआबो फैफिनजोब्बाय नै बे फैफिनजोब्बाय आरोना ओरैनो लस जाबाय आरोना बे मोननै बिजों ओमफ्राय माबाया फैफिनबाय आरोना सिगनेसारजों सिगारेट मिन्ट फ्लेग गल्ड फ्लेग फैफिनबाय बेहायबो साननायनिफ्राय बांसिन लाब जागौमोन आरोना बे गासिबो लाबोजोबबाय आरोना आसोल सिखांनानै बे 4000 लाब जाबाय आरोना लोगोफोर गावना केमेराया मोजां नङा मालाय केमेरा